हेलौ गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ अनसायगोन गोबावजोबाबो नै आङो हायाबाबो भिडिअ लाबोथारो नोंसोरनो लोगोफोर नै दायो फुंनि सम आं बिराद ओंखाम उखैबाय माने जोंहा दिनै मन्दिराव थांदों आइबो बिजावजालिबो इनिफ्राय फुङावनो दुगैस्रां लोबस्रां न' लिरस्रां जि जोम सुखांबाय इनिफ्राय आरो ओंखाम ओंख्रिफोराबो संखांबाय बिराद अखाबो जुब जुब हाबाय थादो लोगोफोर इनिफ्राय आङो दायो नै ओंखाम जानो थाखाय न' सिङाव हाबैदों न'आबो बिराद फिला जादों माने लिरदो नालाय फुङावनो दिनै आङो मा संदों नोंथांमोननो देखायनोसै नैबेयावहाय राङालावजों सयाबिन संदों फाजा लाब्रा आरो नैबेहाय थास' आथिंखौ फ्राय एवदों माने लोगोफोर बिराद गोथाव जायो नैबेयाव दालि ओंख्रै इनिफ्राय आं दा उखैनाया हाथारला बेसेबा उखैखाबाय बिराद बुरजा जागोन भाबिनानै दं आङो इनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नै आङो खुरनोसै ओंखामखौ गाव जानो थाखाय इनिफ्राय आंनि हासबेन्डआबो ओंथियाखै बिबनाङाबो ओंथियाखै नानियाबो ओंथियाखै इनिफ्राय आं दायो ओंखामखौ माने जाग्रोना लानोसै इनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर इनिफ्राय नै खुरैयाव माबा खुरैसो होनफ्लांलायलांबायहाय लोगोफोर इनिफ्राय नैबे खुरैयाव थानाय आलौ आसारखौ नुदोंना लोगोफोर बिराद गोथावहाय मानोबा मोदोमफ्रु गोथाव बे आसारजों माने ओंखाम गोजाबाबो जानो हागोन ओरैबायदि होननाय बायदिसो लोगोफोर इनिफ्राय होननाय बायदि माने होनथारदोआनो र' इनिफ्राय नै दायो आङो जाबाय दङ बिराद गोथाव मोनदो इसोर भगबान नोंसोरो थास' आथिंखौ फ्राय एवनानै जागोन ना जाया लोगोफोर बिराद गोथाव जायो जारि होनानै लगायनानै संनांगो जाबायल' था लोगोफोर टेस्टिनो ओंख्रिफोर संबा बग्ल'सो जालाबायो इनिफ्राय आं दायो नै ओंखामखौ नांथां मोननायनि नै दै होनानै जाबाय आङो स्लुबनो बिराद गोथाव जादों नालाय थास' आथिङा हिनजावफोरनि थाखाय बिराद गासैनिबो फेभरेट लोगोफोर बिराद गोथाव जायो संनायालाय संदोंमोन दालि ओंख्रिबो नाथाय आं बिराद जानो बायो दालि ओंख्रिखौ आंनावबो एसे माने गोथाव लुगैनाय सभाबा दं लोगोफोर इनिफ्राय नैबे दरजाया बिराद मोदान हरबाय दङ आं बेखौ सख्रुबनो बायदि गोसो जाबाय दा आच्छा नै जाखांबा आं सख्रुब हैनोसै लोगोफोर दायो नै खांसेयावबोथ' मोदोमफ्रु आलु फाग्ला दं आं बेखौ अरस'नोसै लोगोफोर बिराद मोदोमफ्रु बांद्रायसो बुंबाय नामा लोगोफोर बांद्रायथ' बुङाखै बुंनायालाय आं जाबाय थानोसै दे लोगोफोर दायो नै आङो जाखांबाय दैबो लोंबाय गुनो बेनिफ्राय आङो दायो खांसि खुरैखौ सुस्रांजोबनानै माने मोनसे फाजा एवनो दंबायो आरो माने जोंहा आइयाबो दालि ओंख्रि जानो बायो नालाय इनिफ्राय नैबे लाव बिजौ बेखौ लोगोफोरा जायोना जाया आंनि फलोवार्स लोगोफोरा नै लाव बिजौ माने बेखौ ओरैनो रोसि टुप बानायबा बिराद गोथाव जायो लोगोफोर माने मैद्रु रखम गोथावथार जायो जों हिनजावफोरा बेखौ मोजां मोनो हौवाफोरा बांद्राय मोजां मोननो नागिरा बेखौ दै होनानै माने एसे जेब खालामगोन इनिफ्राय नै नुदोंना लोगोफोर दासो ओंथिदों बिफाया फिसाजोआ माबायदि खर'आव गाखोनानै माबायदि खालामबाय दं बिफाखौ दासो हाथाय उदो ओंथिनानै 9टा 10टा नङाबाथ' ओंथिखानोनो नागिरा लोगोफोर हौवाफोरनि गियाना बियो मोनसे सोरबा उन्दुनो सुखुवा लोगोफ्राय नै दायो आंनिया ओंख्रियाबो मोनबाय टुपनो नै बेनिफ्राय नै नोंथांमोना आंखौ अकस्मातनो बबे जायगायाव थांखो होननानै साननो हागौ आङो दाबसे जायगायाव थांगासिनो लोगोफोर आंनि थाखाय सानफ्रामबोनि थाखाय जोबोद गोनां जानानै दं दा बे खामानिया लोगोफोर दानसेनि थाखाय बेनिफ्राय नै लामाया नुदोंना लोगोफोर बे लामायाव अन्थाइ गारबाबो हा गारबाबो माने दैयानो थाबाय थायो माने खाथिनिफोरा गोजौ खोनानै लायो नालाय दैया थांनो लामाखौनो मोना नै दायो आङो सौफैबाय आंनि खामानियाव इनिफ्राय नै आंनिया लोगोफोरा मोनफैजोब्बाय दायो नैबेयो आंनि लोगोआ अनजिमाया कुर्ता हागासिनो बेनिफ्राय जोङो रोंबायानो लोगोफोर बुहुदानो फार्स्टआवनो सिखायग्रोयो रुमाल सुनाय हाफपेन्ट सुनाय ग्राहन सुनाय बेनि उनावसो कुर्ता सिखायो लोगोफोर इनिफ्राय बिराद मोजां सिखायो आब'आ जोंनिया सोरबाफोर लानो गोसो दंबा फैनो हागोन लोगोफोर सिमलायाव इनिफ्राय नै दा बेयो रोंबाय कुर्ताखौ आंबो रोंबाय रोंनायालाय एसे इनिफ्राय नै मिसिंफोराबो एभेलेबल दं ओमफ्राय 2 घन्टाल' लायो लोगोफोर सानसेयाव माने सानसेयाव दलथाम जायो मानसिफोरा फुङाव दलसे फैयो बेलासियाव दलसे फैयो आरो सानफुआव दलसे फैयो नोंथांमोनाबो सोरबाफोर लानो गोसो दंबा फैनो हागोन इनिफ्राय नै आंनि लोगो माइनावाबो सौफैबाय दा इनिफ्राय नै दा जोंनि मेदाम जिया सिखायगासिनो जोंबो सोलोंजानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै बिसोरहा माबा मोखांखौनो दिन्थिजानो बिराद लाजिदो इनिफ्राय नै आंनिया लोगोआ मिनिगासिनो दहायनिफ्रायनो लोगोफोरा नै थानो नागिराखै
दानिया हाबबाय नै मिसिङाव जिरायबाय इनिफ्राय आङो दायो आंनि खामानिखौ जागायनोसै सुनोसै आंबो कुर्ता आंबो माने कुर्तासिमहालागै मोनहैबाय नालाय इनिफ्राय आंनि खाथियाव जनायाथ' रोंबायानो मालाय बेलेगनोबो हरनो हाबाय इनिफ्राय आंबो दायो सिखायगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना नै दायो आंनिया लोगोआ सुखांबाय इनिफ्राय फिनिशिं खालामनो दंबायो अब्लाबो देखायनो होबाय आङो आंनियाबो जाबाय नै आंबो माने सानसेयाव बेखिनिखौ रोंबाय माने बेलेगखौथ' रोंबायानो रोंनाया इनिफ्राय आङो कुर्ताखौ नै दिनै बिखौ रोंबाय इनिफ्राय माने लाइनाराव सुग्रोनो होयो नालाय मोजां जायाबा ड्रेसफोर हासिनाय कानिफोरा ओरैनो थांगारो नालाय बेखौ दिन्थिग्रोबाय लोगोफोर फिनिशिं जाबावनो दंबायो लोगोफोर गाहायावबो सुबावनो दंबायो मोजाङै इनिफ्राय नै दायो मेदामा सिखायबाय दङ माबोरै खालामनांगौ माबोरै मानांगौ बिराद गोसो होदों नै आंनिया लोगोआ रोंबायबो मालाय बेसेरा गोसो होदोंबो नालाय इनिफ्राय कुर्तायाव नै बेयो खाग्रा बानायनो होननानै बेखौ सु होबाय दङ लोगो माइनावाबो नै बिराद मोजां गोसो होदों आरो बियो दिनैसो फार्स्ट फैनाय इनिफ्राय आंनिया नै आं देखायबावबाय गोसो मोनस्रानो नोंथांमोननो दिनैसो फार्स्ट नालाय माने बिराद इन्टारेस्ट मोनदों बेखिनियालागि मोनहैबाय होननानै उनाव आरो रोंबावगोन लोगोफोर न'आवबो मिसिं दंखायो नालाय टेनसन गैया गोसो बायदि सुबाय थानो हासिगोन नै आब'नि दखाना सिमलानि केसि कलेजनि सिद्दा सिद्दियावनो लोगोफोर सोरबाफोर लानो गोसो दंबा फैब्लानो जाबाय लोगोसेयैनो नै जोंहा लोगोआबो दिनै ग्राहनखौ रोंबाय लोगोफोर बेनिनो फिसा लाइनाराव सिखायग्रोयो नोंथांमोना गेदेरबो लानानै सिखायनो हागोन बेनिफ्राय आयनाबो दं नालाय नै हिनजावफोरनि गियाना आयना नायाबाथ' थानोनो हाखाया बेनिफ्राय नै लोगोआ देखायबावबाय बिराद मोजां फिनिशिं जाजोब्बाय लोगोफोर बिराद मोजां नुदों कालारखौबो बिराद मोजां नुदों सिम्पोलनो बेनिफ्राय नैबे आगैनो बानायदों बियो नै आगैया बिराद फसायदोंनो बेनिफ्राय नै जोङो दा फैयै न'आव थांनायनि सम जाबाय लोगोफोर बेनिफ्राय जोङो नै मेदाम जिखौ थांसै मेदाम होननानै जोङो माथो होबाय थादों मालाय मेदामा नै सिखायनायाव बिराद मुखुब जानानै दङ दा खननै खनथाम माथो होनायनि उनावसो बेयो सेंबाय बिनिफ्राय नै आंनियाबो लोगोआ बाय होबाय जोङो दा न' फारसे थांनोसै लोगोआ बेनिफ्राय फिसाजो दं नालाय दुस्थ' खालामोना गथ'फोरनि बाथ्रा इनिफ्राय नै दा नैबेयाव बिल्डिंआव माने बिसानि बिब'आ पार्लार होयो आरो इनिफ्राय बेयाव गथ'खौ दोनहैथ'दो बियो बिसा गावनि नानिखौ इनिफ्राय नै जोङो दा हाबबाय बेखौ लानानै थांनोसै नै बेयो आंनि लोगोनि बिब' इनिफ्राय सिमलायावनो पार्लार होयो बे बिल्डिं सायावनो बेनिफ्राय जों दा नै नानिखौ लानानै न' फारसे थांफिननोसै बेसेबा साफा ब्लांथार सुन रुमालाय नो जायो